헬로우 लोगोफोर नोंथांमोनखौहाय आंनि बे जासुला एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनाय थाबाय। आं दिनैहाय सासे बर'नि सासे जाखांफुनाय एक्ट्रिसखौहाय आंनि सेराव लानानै फैदों। बेजोंहाय आं माखासे इन्टारभिउ लानाय जागोन। नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायफालांबाय थादो। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनहा दासिमबोहाय आंनि बे जासुला एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलावहाय साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, नायलांबाय थादो। आब'खौहाय आंनि इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनाय थाबाय। गिबियावनो रायजोफोर बिनानावनि इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। मा मुं होनदोंमोनलाय बिनानाव नोंनि इउटुब चेनेलनि नामा? बावलायलांबायसो आंहा। जासुला एन्टारटेनमेन्ट। रायजोफोर जासुला एन्टारटेनमेन्टनि। आं हौवाफोरनि मुंखौलाय मानोथो दोननांगौ जाखो? नोंनि मुंखौ दोनबानो जायोमोन ना? आंसो कुइसन खालामनो गावखौ लाबोदों। उल्था गावसोरखौ कुइसन खालामबावबाय। जारलाहाय। अरजाया दे गिबिसो। आदसा आब' आं नोंखौ गिबि कुइसन सोंजेनसै। नंगौ नामा? सोंदो दे। ओमफ्राय जाग्रा लोंग्राफोर बेल'? साहा गोजा लथार। फैसा गैयाहाय आब' जोंहा। जोंनि इउटुब चेनेलाहाय दाबो गोदानसो ना, बेनिखायनो जेबो बायथ'नो हाया। फैसाबो मोना नालाय जोङो इउटुब चेनेलनिफ्राय। उनाव मोनबा जाहोगोन दे बुरजा बुरजाखौनो। गोथाव गोथाव मोनजाबा थानो बायोहाय आङो। दानथामसिम गारगोनसो आं। दे मा सोंनो सोंदो गोख्रै गोख्रैनो। आंहा थांनांगौ थाब थाबनो, दस्रा जायगायाव प्रग्राम दङ। फार्स्टआवहाय दे आब'आ आब'नि मुंखौहाय खिथाना लाग्रोदो रायजोफोरनोहाय। खुलुमबाय रायजोफोर, आंनि मुंखौहाय मिनि नार्जारि बुङो। आं दासो जाखांफुनाय बर'नि एक्ट्रिस। ओमफ्राय आब'आ बबेनि? आङो क'क्राझारनि। ओमफ्राय नोंसाना मा जायगा बियो? सोंनोसो बावगारदोंहाय आंहा दहाय। आंबो क'क्राझारनि आब'। नंगौ नामा? माथो क'क्राझार बायदिखौ नुवा जायगाखौनो। गावहा टाउन टाउनल' थायो नालाय, ओंखायनो जेबो मिथिला। ओमफ्राय सोंखांबायबा थांसै नामाथाय आङो? आंहा प्रग्राम दंमोनहाय दस्रा जायगायाव। आयौ दानो थांसैबो? दासो कुइसनानो जागायहांदों, दानो थांबा बोरै जानांगौ दे? ओमफ्राय आंहा प्रग्रामा मा जानांगौ जाखो दे? होमबालाय मालाबा लेंहर फिसिगोन था नों आब'? फैजागोन दे, खिन्थु गोथाव गोथाव रेडि खालामना दोननांगोनहाय, नङाबा फैया आङो। जागोन दे जागोन दे। दे बिनानाव बिदिब्लालाय आं थांफिनसै, मालाबा लेंहरबा फैफिनगोन आङो। दे आब'। जेबोसो मोनजालांनाय जायासै। नांलायला दे, एबार खनसे फैबावबा जाग्राफोरखौल' रेडि खालामना दोनबानो जाबाय। बिदिब्ला आं थांसै दे। दे। आयौ मासि लेबेल बारा एक्ट्रिस बेलाय। जानाय लोंनायखौसो सिगां जानाय लोंनाय मोनैसो दाबो थांथिंखाथारदों बियो। दे हरथाराहाय आं एबारहाय। है केमेरामेन, केमेराखौ बन्द' खालामदो। थौ जोंहा सानैजों बेरायहैनोसै। जागोन दे। बाय बाय लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआवहाय मोजाङै खालामनो नाजासिगोन आङो। नोंथांमोनहा बेखौनो नायनानै गोजोनथोबानो जाबाय। आरो नोंथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखैबा थाबनो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। गोजोन्थों। बाय बाय। केमेरामेन बन्द' खालामदो थौ जोंहा थांदिनि। एसे टाउनाव बेरायलाहैसै जोंहाबो स्कुटि बेरायरायखौनो लानानै।